र'लै जाबाय एफा बिदि खारनो हाबाय नामा दालाय खारनो हाला बियो बे होसोबोस्लाबनो हाला जायगाखौ जों दाख्लै रायलायनोसै नङा होमबा औ बेनो नङाबा माथो गुमै माला एफा गोजान खारबोखो जोंलाय नै मा गुमै बेलाय दासो गुमै जाबावो हाबा जाखांनानै आवबा गोदाव सोराव आयानो थौ बैयाव दसे थ' जिरायनानै रायलायनोसै हनै अन्थाइ जरासे दंखायो बावनो जिरायनानै रायलायनोसै थ' डाबल लायोब्लाबो बिदि एफा खस्थ' मोनो आरो बावनो जिरायदो जेबो नङा बिदि डाबल लानानै खारनायाव मास मोनसे मास मोननैया दावराव जाखायो ओमफ्राय उनाव मास मोनसे मास मोननै बारलांब्लाथाय रागाफ्रा जिमायबाय नालाय जेबो जालाखै हे माने जों आरामसो थायफिननो मोनसिगोन आरोखि न'आव दा बिसोरखौ बावहोनांगौ रागानि समाव रागाव थांनो नाङानो आंहा गोसोखौनो मोजां मोनथारासै आब'आ दा सेंग्राफोरखौल' लानानै थांथोंसै जोंनाव थै थाङा बियो मानसिफोरजों मोनथिजानायसो गियो थारमाने लाजियोसो नालाय दा थांनांगौबाबो हारसिंसो थांगोन बे जेबो सिन्था खालामनाङा ओमफ्राय बांद्राय सेंग्राफोर लानानै थांब्ला रायजोफोरनि दुमदाखाल खालामोब्ला ओरै थुसिना होगोन आं होनबासो सिरि थायो आजिखालि खायसेया मानिनानै जाजोबो सिन्था खालामनाङा आइयाबो बारा हेंथा होखानाय नङानदां बिब' बिनानाव बिहारि जानायावलाय मालायखौबा हेंथा होगौमोन आं मोनथिखायोब्रा दालाय नोंसिनि आइया चान्स होबाय थायाखै मेरला नोंजों आंजोंखौ दालाय बहाबा बेरायनो थिनलायलायाखै बेबादिब्रा बिब' बिनानाव बिहारि जानानै अनलायनानै जानायनिफ्राय साबसिन मजा गैया बिब' बिनानाव बिहारि जानानै आराम संसार जानायासो साबसिन जायो दालाय मानसिफोरखौ नुवाखैनो बिदिब्ला अनलायनाया बांसिन जायो ओंखायनो सिन्था खालामनाङा स्ट्रं एखेबारे स्ट्रं जा गिनायखौ लानाङा जिउआव औ आब'आबो एसे बुजिनांगोन ना गावनि बिनानाव एसेथारखौलाय दालाय हाबा जाखाथारबाय बहाथो बोखानो हाबावनो थै हालालै बेयो बोखानो हाला सेसो होजाबावगोन बे जोंजों बोरैबाबा स्रोद सानैजों बिगुमै बिबोनांसो मिलायखाबाय गोसोआ मिलायखानानैसो दा जों हाबा जादोंना गोसो मिलायाब्लासोथ' माबा मोनसे जायो दा गोसो मिलायनानै हाबा जानायाव जों केसबो होनो हाबावो हाला बिसोरो सिन्था खालामनाङा एसे मास मोनसे मोननै दावराव जागोन बेखौ एसे कन्ट्रल थादो आरोखि आंजों जुदि नोङो मोजां संसार जानोब्ला मिलायनानै जागोन आब'नि एसेबो हेंथा खामानिखौनो मावथ्रा आङो नोंल' जोंखौ समान अनबानो जाबाय अनाब्ला अननायखायनोथ' आं नोंसोरखौ आं बेबायदि सानैखौबो ज' हाबा लादोंना आगोलाव खेबसेनो नुनायबाथ' नोंसोरखौ मन्दिराव खेबसेनो ज'सो हाबा लागौमोन आं खेबसेयैनो जायोमोनथ' आरो बिसोर हाबा जानाय समाव आंबो हस्टेलावसो थायोमोन नालाय गामियावनो फैनो बाखायोमोन आङो बेनोथ' नोंनि भुलब्रा नों हाबायावलाय माथो नुजाफैनो हाजाया जेन'ब्ला आंथ' नोंखौ नुफेराखैमोन ना नै जाम्बि मानि आजिखालि सेंग्राफोरखौ लानाङा हा जेबो खामानि गैया दानि सिख्लाफ्रा बिगुमैखौसो लानांगौ आरोखि मोजां जायो संसारा नोंना थिग जाबाय नङाबा आं कलेजाव टाउनाव मेरला बेरायबाय नाथाय नों गुमै बायदि रावबो मोजां सेंग्रा लोगो मोनफेराखै आङो आजिखालि सिख्लाफ्रा बिगुमै गोनांफ्रा फालगै फुलगै सेंग्राफोरजों हाबा जास्लायस्लाय गावबागाव बिगुमैजों हाबा जानायानो स्रा ना मा होनो गुमै दारमासिने गुमै होनलाबाय थाग्रा हाबा जाखांनानै बावोहाय आगोलनिफ्रायनो गुमै होनग्रा नालाय जानला मोनला दुबसो होलै मा बावनो बेलाय बावनो मोनो बेनि बेलुखौ मिन्थिया नों बे बबे मोनथिखानानैबो गोदाव सोराव गुमै होनलाबाय थानाय जाम्बि थांमाथां हाख्ला दिनैनिफ्राय हाख्ला होन बिब'आ होनबा कन्टिनिउ हाख्ला होननानै गाबज्रिबाय थायो हाख्ला बिबोनां लाग्रा होननानै बुं दे होमबालाय गुमै हाख्ला बिबोनां लाग्रा माथो दासो जादों दा गोदाव सोराव बावलाबाय थाग्रा आरो हाबा जानायखौबो बाव नों बावाहाय बावा ओमफ्राय आब'आ जों सानैखौ दा न'आव हाबहोआबा मा खालामनांगौहाय अहं हाबगोन दा मोनाव हाबखुमागोन स्रिनो आरामनो उन्दुलांब्ला आयौ थांलाय फैलाय बादबलाय लांबायहां जोंनावनो थाथ'नोसै नामा थाजायो नोंब'नि रागाया रुइसान्दि आरोखि ओमफ्राय दा फाग्लाया फैगोनसो नामाथाय थांसै नामा थांजायो दाना आइनोसो मा होननानै खोन्थाहैबावनांगौ जाखोथाय मा होननानै खिथानांगौ थांनायाबा मोनसै नोङो गुदुं गुसु थांनायसै गाव मा होनो गाव माबा होनब्ला रायब्ला जों एसे सिरि थानोसैब्रा उरसोमनानै थानोसै थौ थांसै होनबालाय थौ सानहाबहां जाबाय जेबो गिनाङालै साहस लानांगौ
दायखौ मावखाबाय जेब्ला माखौनो गिनानै बारग'नांगौ जाखो आयै आयै माहाय थाखुमानानै दासो फैनो रोंखो नोंसोरो लाजिनो रोङैफोर माखौ जाखो गथ'फोर नोंसोर लासिनो रोंना रोङा जाखो बेलाय दंफाय मारोसोना खारलांफिनसै नामा रहाय खाथ'वा मा एक्टिं देखायबाय थाखो बाहाय फैनो हाला नामा मा एक्टिं जानांगौ गोजान थाबायनायखौसो आंहा आथिं रुबायनायखौ नुवाखै गावनो होखारहरबाय नालाय ओंखायनो थाबायनो हा हा जादों इसोर होनाय माला बायदि बोथारदों नामा नोंसोरलाय लाजिनो रोङैफोर दालाय इसोरा गानहोनाय बादि जायाखै पुरहितआ दालाय इसोर बादि नङा जानला मोनला बस'नानै होदलाखायनो टाइमानो जायाखैमोन पुरहितआ एसे गोबावला खरसाव बिसिनाव दोनहै होननानैसो बुंदोंमोन जानो मा खालामनाय जाखोथाय बे आब'ना गावनि बिनानाव असेखौनो आं नोंनि जेबो खहा खालामाथ' आब' खहासो होनदों नोङो नोंनि मान सनमानखौ जायाखै आंनि मान सनमानखौ जायाखै नोङो गावनि बिमानि मान सनमान जायाखै नोङो नोंहालाय नोंनि मालाय मान सनमान थाङाखै आंनाव खहा जायाखै लाबसो जायो आंहा बिदिब्ला हाबाब जावैसो आं नोंखौ बेबायदि जागोन सानाखैमोन बाल न'खराव गारजेन गैयैखाय अननोसो थिनदोंमोन आं दाना ओंखारबायसो नोङो मा साइसनि बिजामादै जाखोथाय दालाय गारजेन बादि अनाखै खथ्थ' मोजां अनबाय आङो नङाब्ला बेखौ हाबा होनांगौबा बिसिबां खरसा थांगौमोन जोंहा दालाय माथो माला गाननायनि जादों आरो मंगल थार मंगल फैनांबावगासो खथ्थ' मोजां जाबाय नुवाखै डाइलगफ्रा बेबहारफ्रानो उन्दै गोरलैनिसो बेना दानबाबो सुबाबो बावनो रोङा माबायदि मानसि जाखो बियो आं हले एलाव होआहाय बेबायदि नोंहा एलाव होआ होआ आंहा न'आव लाखिगोन ना नोंहासो लस जागोन औ आंलाय थालांनो हाखायनो बावलाय बेयावलाय रावबो गैखाया नोंहासो उनावहाय बुन्दाहा खालामफिननांगोन आंलाय ओरै थांलाय ओरै फैलाय बास्लायबाय थानो हाखायो गोसोब्ला बेबायदि जागोन होननानै मिथिब्ला हाब्बाखौनो जायामोन आं नोंजों लाइफखौसो बरबाद खालामनानै होबाय नोङो सोरथो बिदि जायो होनना मोनथिफेरदों नों मालाय मोनथिदों नोंनि नोंनानाव जा आं बिदि जागोन होननानै बेखौ मोनथिनायबाथ' रावबो हाबाखौनो जानाय नङामोन ना नोंहासो एफा मोजां मानो बिनानाव थाया नोंनि बिनानावनि महरखौ नुनानै आंहा बोरैबा गोसोआनो रुइलांजोबदों ओमफ्राय बेबायदि एफा समायना बिबोनांखौ सोर जानला मोनला सेंग्राफोरनो हरनांगौ आजिखालि सेंग्राफ्रा मोजां नङा बिगुमै लाखिबाय मा जागोन नोंहालाय गोदाव सोराव होनबाय थार' मानिबा मानियाबा हले नोंहासो लस जागोन होनखायो आं जानला मोनला डाइलग दा होबाय दाखालाय थौ थांसै थौ माबार थांनायाथ' थांनो हायोब्रा ओमफ्राय बेलाय बेखौलाय बोथो गाला मोनथिखाथारबाय गावनो हाबा जाखांबाय होननानै आरो बेखौ दोननानै आराम लेंलायबावो गोगोम फाग्लिखा मानसिया थैस बिहालाय मा जाखो बिहा मालाय गावनि न'आव थागोन ना माबा थौ आं हगारहरा आंखौ लाजिनोबो रोंला नामा आयै रथ' फाग्ला फाग्लिफोर रथ' मा रथ' जाखो एसे बुजिदो आइ नोंबो अनदो बिनानावखौबो अनाब्ला नायै अननोनो रोङालै बे बारा गोदाव सोरावखा मा अनबा नांगौ जेनेब्ला आङो मा होननो नागिरदों नोङो बेबो मालाय नङा आइ लाथोंसै अनलायनानै जाबानो जाबाय बेबो हाबा जाखाबाय दा मा खालामबावनांगौ मा राव बुंलाबायखो नोङो बिमानि रावा बेबायदि जायो नामा आं मानिया उफाय गैलानाय लाथोंसै मन्दर हाबा जालायनाय इसोरनि फाब नांगोन नङाबा आयै थाब नाङाबा नोगोद थाब नांखायो खनसेनोबा बिदि हाबा जालायखानायखौ बोखानाया एम्फौ नांनानै थैदोंथ' नांथों आंनाव नांथों एम्फौआ नांजोबथों आंनाव आं हले आब' होआबाबो नागारखाया आयै हाबा जाखानायखौ नङाबा आंनासो लायबा बरबाद जागोन दे नोंसोर जुदि नागारलायथारब्ला आं फंसे खोथा होननोसै आंबो गोदान लागोन नांगौबा बांगाल हौवाफोरजोंनो खारफाला लांगोन आङो इसोर खारफालांगोन ना लाङाखै सिगिनायावबा गोगोमथार फाग्लिबोदों नामा मा राव जालाबायदों बेनो फाग्लि जादोंबा आं मालाय मानो फाग्लि जाया जानो आं फाग्लि जायाखै आब' नों बायदि बांगाल हौवाजों खारफालांनो नागिराखै आंहा मिथिखा हसिखा गुमैजोंसो हाबा जादों जेबो बुजिखालै बियो मेलेमान थखासो बेना जेबो गैया जुजाय गोजासो बांगाल हौवानाव थांनानै नोङो बांगाल हौवाजों मोजां संसार मोनजागोन नंदों नोङो माथो बुथार जायोसोलाय साननै सानथामसोल' रायजो जायोलाय माथो होखार हरफिन जायोसोलाय आं बुथार जालागि दालागि मानो नांगौ नोंलाय आंहा बुथार जानायखौ सहायनो हायै जाहैबाय मोजाङै रायजो जानो होननानैसो नोंनानावखौ लाबाय आङो दे मिलायलायदो संसाराव बिदिनो जाखायो बिगुमै बिबोनां लालायनाय औ आब' मानो एसेबो बुजिया नोंलाय बिनानावखौलाय मालाय मानसि थां माथांनो आं नोंनि जेबो खहा खालामा नोंनि गासिबो बोसोनखौनो मानिजोबगोन आङो नुवाखै बुजिया सोमजियाखा मानसिया एफा मोजां बिनानावखौ
गावनो मोनथिखाबाय बेखौ बिदि नागारला नागारलि खालामजाबावो अनदो आइ अनदो जावैसो गाबनायखौ गाबथारनोसो ओंखारलायथारबाय आङो बिखा खामजोबबाय बियो नंगौ नंलायबाय आइया बिनि गाबनायखौसो दुखु मोनबाय आरो नोङो आंनि दुखुखौथ' मिथिला गाज्रि फारजि लाजनो रोङिया थौ माबा थौ थांसि थौ आं होनबाबो दिनै बेखौ लांफाया आंबो थांफाखानोसै आब' आं थालाङा आंखौ अननानै लांफादो लांफाखानोसैब्रा प्रिया दै लाङा आं लाङा माबा थौ थौ माबा फै माबा दा न'आवसो मोनहैसिगोन नोङो साला आयु खाफालाबो खाफाल माबायदि खाफाल जाखो दे आंना मालायना सेंग्रा मोजांजों लिरनानै हरो आंना बिगुमैजोंसो लिरनानै हरगारबाय आरो इसोरा फाग्लिसो जाखागोनहाय अरजालाहाय आब'आबो मानिखाबाय ओइ फ्रेडि मा फुजायाव सप्तानै गाहाम जेबो खबर गैया दबर गैया बहा थांखो नोङो हो आंखेब नों हा नोंनि खाफालाव सिन्दुर आरो मंगलसूत्रबो दंबावो गोदोनायाव आखाइ सानसाखा अ थारमाने हाबा जाबाय नों औ आं गुमैजों हाबा जाबाय आंखेब गुमै बिगुमैजोंसो बाव हा सोर जाखो नोंलाय बेरे फुङानि मा हगदावला फैखो नोंलाय हगदावनो सिनायबाव आंखौ खिथाना होसाय प्रिति आं सोर जाखो प्रिति आइ सोर जालायखो बेलाय माबा आयै आं गोसथोनायमोन बियो आंखेब होनो हा गोसथोनाय औ क'क्राझाराव कलेजाव बे फरायबा बोसोरब्रै आं बेखौ जाहोनाय फिसिनाय गाननाय जोमनाय इउनिफर्म कलेज फिस टिउसन फिस हो लेखा लुखा सेस होग्राया आंनि खोन्थायाखै नोंनो प्रितिया ए आंखेब आदैया नोंसोमोन आरो दानाथ' खम जारला जानोसै मा जारला जानो बे हाबा जानाय बुस्थुखौ ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदों आरोखि नोंसोरो हागोन नोंसोरो आंनो 7-8 लाख थाखा हरफिननो बिनियाव खरस खालामनायखौ बेनो फाग्लि गोसथोनाय गैया होननाया मैया बिगुमैयाबो हाबा लानानै फैबाय बेखौनो बिगुमैनाव दोनलांनो होननानै रेडिसो जादोंमोन आङो दाना मा खालामबावनांगौ दे मैया लांफाबाथ' खम जारला जागौमोन बियो माबादि बिगुमै बियो माबादि बिगुमै बिबोनांखौ हाबा लालायनो हानाय थौ नायनां जिफोर होजोबनाङो गारि गाखो दासो आंहाय थगायजानोसो गिलायलांबायमोन आंहा बेखौनो जानला मोनलासो सिमां नुबायमोन ओमफ्राय आइया थाब दोनबोनो नागिरनाया माथो दोनबोआखै ओमफ्राय आरो मानो सेंग्रा लाफानांगौ अबसे जेबो नङा साखि साबोद दोननो थाखाय लाफानांगौ मानसिखौ जाबाय दे फैदो दे बुरबक बोरै बिबोनांखौबो हाबा लानो हाखो नोङो बेथ' आंनि गोसो थोखानायसो ना अनेक नायबाय आं बेखौ थाखा फैसा हरबाय अनेकथा रायलायजोबखाबाय हाबानि खोथा बे फुजायाव सप्ता खननै नोंनाव थाफैनायावनो फुजा जानो थाफैनायावनो बिदि बमब्रायनानै बुरखायनानै थगायनानै हाबा लाथारबाय आरोखि मा बिबोनांबो थोआ बिब'खौबो थोआ मालाय हिनजावबो थोआ मा जातनि मानसिलै बबे फर्मुलाजों इउज खालामनानै बे बिबोनांखौबो हाबा लानो हाखो नोङो मन्दिराव मा होनदों नोङो बुरबाव थामाथां आंलाय नोंखौ ड्राइभारसो सानदोंमोन दाना उल्थासो होनफैबाय सोरहा गोसोनाय दं सोरहा गोसोनाय थाया बयहाबो थायोना जोंहा खाफालाव मिलायदों जों लालायदों नों थाब लानो हाखैलाय आं लादों मा नों मा गोब्राब लाफैदों बले हे जोंहा था लाखानो हले जाखाजोब्बाय जोंहा बाव एरायनांगौनि सोरबा माबा बुंफैब्लानो दोरोदग्रा नङालै हे दोरोदनायनि खोथा नङालै बे आंनाव फैसा जाखाजोब्बाय हाब्बाब मासे देदलाखब रायलायफैदोंलै बेयो हे सेंग्रा सिखावलाय एसे एनै साहा फानायालाय लोंलायखायोना बेसेबां 2000-3000 आंलाय बेफोरखौलाय PMK साननिजोंनो हरनो हायो PMK साना आंना मास मोनथामजों 2000-2000 हाबो आंनि न'निखौ बाहायनांगौ आङो अबेनिफ्राय गेजेराव ब्र हाब्र' फैलायखायलाय बेबा बेजों आंजों गोसो थोलायनाया बोसोरब्रै जाबाय बोसोरब्रै बे बोसोरब्रैयाव नों मालाबा बेनो फैसा हरफेरनांदों नामा हो मादै नों हरनांदों नामा मादै नोंबो बेनो नोंनायालाय नोंगौ हराखै बे बोसोरब्रैयाव नोंनिफ्रायबो फैसा बिहराखै बिमानिफ्रायबो फैसा बिहराखै थारमाने आं हरजोबदों मासाव 10,000 खरि लाब्लाबो बोसोरसेयाव बेसेबां जायो 1,10,000 बोसोरब्रैजों 1,10,000 बा बेसेबां जायो 1,48,000 मबाइलनि दं आरो ड्रेसनि दङ ओरै बेरायनाय जानाय लोंनाय रिसार्ज गैयाबाबो 6-7 लाख 6 लाखनि आथोनाबो खम जाया हरदो नोङो हाब माला बिदि बायस्लाबलायखो रबलाय आबाय प्रिति नों मानो खोन्थायाखै नों गुमैनो नों मानो खोन्थायाखै नों बोरै बिदि हाबा लाखुमानो हाखो आंखौ गारनानै गुमैयानो एदावबाय थाबाय नालाय ओंखायनो गलिफ्लांबाय आंहाबो
नों आसा दाखालामसै जावैसो हाख्ला नैबे आदै आंखेबानो लांथोंसै बेहा अनेक खरसा बुरजा खालामबाय नालाय नुवाखै आइयाबो नोगोरखा बेबो गोदाव सोराव गावनो मैया जासिलायबाय लांदो लाथोंसै होनलायलायबाय दाना उल्था होनगारलायबाय दा फोथायालां दिनैनिफ्राय मानसिफोरखौ ओरैनो जासियो ओरैनो दफा मुफा गोदाव सोराव होनलाबायग्रा बेनो जाबाय नोंनि जबाना लांदो आदै आंखेब नोंनो लांदो बेनाव थाखा गदसेबो गैखाया हा हु फानजोबाबो से लागानो जानाय नङा बिनि थाखाया दा दावराव दावसो जाबाय थागोन लानानै थांदो थाबनो हरा माथो गोदाव सोराव आंहा लासै लासै सुहरगोन आं लासै होननायखौनो सुखा आं खराखौल' मिथिगौ माबायदि माबायदि खरा बियो बेबायदि खराखौ आंबो खालामगोन ना हो नोंसोरबादि बिगुमैयानो हो समाजखौ गुबुंले खालामनाय हो बिबोनांखौ गोसोथोनाय बिबोनांखौ हाबा लानाय बिबोनांखौ सोर लाङै रेस्टुरेन्टआव हटेलफ्राव बेरायहैनाय नोंसोरबादि बिगुमैयानो बरदोम खालामजोब्बाय जोंनि समाजखौ मूर्ख एबार खनसे जुदि बिनि मोदोमनि आखाइ होबावोबा नोंखौ थुरसि सुनाय बादि मानसिजोबगोन आं सोर आं खेबखेबानो खामानि गैयै मानसियानो हायोबा 7 लाख दानो हरदो आं गालांगोन जुदि 7 लाख नों दानो हरनो हाया आं लानानै थांसै प्रितिखौ आं थांसै गुमै गाज्रि दामोनसै बे खोथाखौ सिमां बायदि साननानै लादो जायालै जाया आं मानिनो हानाय नङा बावसो होनना मोनथिखागौ आं नोंखौ मैयाबो नुवाखै गुमै होनबाय थानाया हाबा जाखानानैबो फिसाइ लेंनो थिनबाबो गुमैसो होनाबाय थायो बिदि जायो मानसिनि जबाना मैयासो मन्दिराव हाबा लायबाय जोङो इसोरखौ माबा होलायनानै दा बिदि खालामजाबावो मैयानो लाबोखाबा हामगौमोन आं मैयानो लाबोखानायमोनब्ला माबा मोनसे जागौमोन बियो थांनो हानाय नङामोन बियो लांथोंसै जावैसो नोंहा खाफालावनो गैखायाबा नानि गिदिरखौनो मोनखाबायबा नोङो बे आदै आंखेबानो लांथोंसै मा खाफाल गैया खाफाल गोनांखायनोथ' लादों आइयाबो गोदाव सोराव हा गिदिरबो थागोन उन्दैबो थागोन माथो जाखो लांदो आं रागायानो हामथारलासो बेखौ आंखौ निमाहा होदो गुमै बे जोनोमाव मोनलायासै बै जोनोमाव मोनलायथोंसै मा बे जोनोम बै जोनोम बे जोनोम बेलेग हा नोंसोर सानैया बिगुमै बिबोनाङा 280 बार जन्म लालायफिनब्लाबो आं सुखु मोनलायगा आं जेखौ हास्थायबाय बेखौ आंनि खालामाबा नागारा मिथिबाय एखेबारे नोंसोरखौ दंस' खालामगोन आं आं मानिनायखायसो मानिनायलाय हे दाबो आं गोसोब्ला लाखिनो होनब्ला दाबो लाखिनो हायो आं थाब लांबा लांदो नोङो मानि बे न'आवबा मोनलांनाय नङा नों दा आं खेब लांदो आगै आंखेब थांदो प्रिति आरो गुमैनो फन हरबाय दा थाखा न'खरा सान्थि जाया मा हरा बिबोनो फन हरमोना दे थाथ'दो जावैसो हाख्ला बे नानिजोंनो मोजां रायजो जादो मास मोनसेनि गेजेरावनो ज' आलासि जानो लिंहरगोन आं नोंसोरखौ थौ जावैसो आंखेब